बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। गुवाहाटीआव थांनाय 48 घन्टानि गेजेराव गोदानै 186 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। मख'जाथाव दि आसामाव 352 गोदान कभिड-19 पजिटिभ मोनदों। दा गासै 1902 जन कभिड-19 पजिटिभ मोननाय जाहैदों। तामिलनाडुनि कंग्रेस बिजाथि माधव राभा कभिड-19 आव मुंख्लं जाबाय। बिथाङा बावैसो जानाय बिसायख'थिनि चिभिलिपुथु समस्तिनि बिजाथिमोन। बिथाङा देरहासार जायोब्ला गोदानै बिसायख'थि जाफिनगोन। अल इन्डिया कंग्रेस कमिटि सेक्रेटारि इन चेन्ज अफ तामिलनाडु एन्ड पुडुचेरी नि दैदेनगिरि साजय दत्तआ गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बिथांनि हरखाब रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। 11 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय इन्दिबि अनसाय बर'। बिथाङा जोबथेसालिनिफ्राय गनायनि उनाव 22 बोसोरनि उन गावनि आंगो न' बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि सनाफुलि गामियाव आगान आरो गामिनि रायजो राजाफ्रा खाम सिफुं जथा दामनानै बरायदों।